खुलुमबाय दिनैनि मोनाबिलिनि बर' रादाबखौ जोबजासिम नायलांगोन होनना बयखौबो आसा खालामो। गिबि रादाबाव दं थारैनो बर' रायजो राजाया बर' बिजोंनि थाखाय राजा लामायाव सोमावसारफिननो गोनां जागोन नामा? बर' बिजोङा बबे लामाजों आगान सुरगासिनो दं? मख'नो गोनांदि बर' बिजोंखौ लाना बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादा आसाम सोरखारनिसिम दाबि दैखांदों। दिनै धेमाजि जिल्ला गगामुख हालामनि नलबारि मिमां गोजौसिन गेजेरारि फरायसालियाव दिनै नैथि खोन्दोनि गुणोत्सव खुंनाय हाबाफारिखौ दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादा होबथादों। बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों दि बर' बिजोंनि नैथि खोन्दो गुणोत्सव खुंनायाव थाखो 6 आरो थाखो 7नि सानखान्थि आरो बिगियाननि आयदानि सोंथि बिलाइखौ इंराजि रावनि दाननायखौ जों माब्लाबाबो गनाया। थाबैनो बर' रावजों सोंथि बिलाइखौ दानानै गुणोत्सवखौ खुंफिननो खावलायदों। धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा आरो आसाम सोरखारखौ हुमखि होदों जुदि बेफोर दाबिफोरखौ मानियाब्ला राजा लामायाव ओंखारना गोख्रों सोमावसारगोन होनना बुंथि खौरांगिरिफोरनि सिगाङाव। आरोबाव बिथांमोनहा बुंबावदों दि इंराजि बिजाब राननायखौ बन्द' खालामदोंमोन आरो जोंनि उन्दै उन्दै फरायसुला आरो फरायसुलिफोरनि जिउखौ जि रोंनायनि हारोंथाइ बे हारोंथाइखौ बर' बिमानि रावजों लांनो हायोब्ला बे जाफुंगोन होननानैबो बुंबावदों। नैथि रादाबाव दं जोबथेसालियाव गोबाव सम थानांबोनाय मानाव गेदेर रन्जन दैमारिया उदां अख्राङाव ओंखारबोनो हासिगौ। खौरां मोननाय बादिब्ला दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 49थि बोसोरारि जथुम्मायाव NBNN गाहाय गायसनगिरि मानगोनां रन्जन दैमारिनि सायाव गुवारै जख'न्थाइ सावरायमेल लानाय जादों आरो बे जख'न्थाइ सावरायमेलनि गेजेरजों उदालगुरि जिल्ला एबसुआ जोबथेसालियाव गोबाव सम थानांनाय मानगोनां रन्जन दैमारिखौ आयेननि राहानि गेजेरजों जेलनिफ्राय हगारनो थाखाय भारत सरकार आरो आसाम सोरखारखौ मोनसे खौरांगिरि हान्जानि गेजेरजों खावलायदों। थामथि रादाबाव दं बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा दिनै फुंनि समाव BJPनि आफादगिरि मानाव गेदेर JP नाड्डाखौ गुवाहाटीआव लोगो हमनानै गाहाम हामलायनाय जासिहैदों होनना मिथिनो मोन्दों। बिथां बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमाया फोरमायदों दि मुलुगनि बयनिख्रुइबो देरसिन राजखान्थि दोलोनि आफादगिरि महरै बिथां JP नाड्डानि सान्थौआ गियान गोनां आरो बिथांनि गुवार रोंगौथिनिफ्राय मोननो हानाया जेब्लाबो मोनसे जुनिया मोन्थाय। बिथाङा फोरमायना बुंबावदों दि फैगौ ल'कसभा बिसायख'थि 2024 जों सोमोन्दो थानाय माखासे गोनांथार आयदाफोरनि सायाव सावरायदों होनना मिथिनो मोन्दों। ब्रैथि रादाबाव दं गुणोत्सवनि आनजादखौ होबथादों। खौरां मोननाय बादिब्ला सिमेन्ट दख'रानि सिङाव थानाय गासै माहारियारि आफादफोरा गुणोत्सवनि थाखो 6नि बिगियान आरो सानखान्थि आयदानि सोंथि बिलाइयाव इंराजि राव बाहायनायखौ लानानै फरायसाफोरखौ आनजाद होनायनिफ्राय गोजानाव लाखिदों। सिमेन्ट दख'रानि सिङाव थानाय माहारियारि आफादफोर सिमेन्ट दख'रा एबसु, सिमेन्ट गुदि बर' थुनलाइ आफादजों लोगोसे सोनाब सानजारि नोगोर दख'रा UBPO, सिमेन्ट दख'रा XNDB बायदि आफादफोरा थाखो 6नि गुणोत्सवनि आनजादखौ होबथादों आरो थाखो 6नि फरायसाफोरखौ आनजाद लिरहोआलासिनो न'आव थिनहरदों। थाखो 6नि सानखान्थि आरो बिगियान आयदानि सोंथि बिलाइखौ बर' रावजोंनो हरनो थाखाय आसाम सोरखारखौ बे आफादफोरा खावलायदों। दिनैनि मोनाबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनावबो थुनानै ला जाहाथे आं गोदान गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।